जे ताबुक तो हरनि 8टा ताम दंखा तामनो तैलाय दिनै दल दल फाइलायगा थानावा ओमफ्राय नों जुदि साइमानो थांनाय 29 तारिखनि सालो जे खुमुलुंग जे सर्वभारतीय जे पिनाटा खुमुलुंग फाइमानो तै फोरोंनाय चिनि लेफुंगा बुजनगर वाखिनगर एरियानि चिनि युथनि वारियर्स दंनि बुमुंगै एरें जे सिलजामुं रौइ केस मानि बातैनाय जों खरांथि सालायखा इभेन तिनि बरकनि बेल मानैनाय बरक मोटामुटी जे जों आशा खालामनानै आबनो मानमा बागै जों तिनि आरो थानाव रिजागै माफै खरा बोसोंनि बुमुराव खालायजाकतो बुजनगर वाखिनगर एरिया मिलुयनाय खरक तामनि मुंगै केस मानि जराबो आ जराबो गोबां मा चिनि टिप्रा मोथानि थाइसिङाव एलिगेसन थि साजाका जोंना फल्स एरें फ्लाय चिनि बर केस मामला खालायजाका एबं जों अ एरियाव गोबां मा बंनि मानेखनि रक डिस्ट्रय रक सबाय रकनि जों जे रिपोर्ट मानमानि ओमफ्राय चिनि एरें फ्लाय जोंनि साकाव जे माजरा रजाकमानो तैयै बर केस एफआईआर खायखा चिनि मुंगै आबन यागुलो जों बेबाक चिनि ओ जे बुजुं नगर वाखि नगरनि चिनि जे टिप्रासा दंनाय दं अबनो एरें जे जोंनो आलंगो सपना नायमानि अब जों म हाकिनो जों मामान सपनाय गोबां मासिनि अरनि लोकल एमडीसी ताइ सिमना तमाकारिनि एमडीसी ताइ जत चिनि लिडारशिप रंनि साइथं मंबाय जों लाइ थानाय साल डेपुटेशन बरखा रमान बिसिंतै जों कायसे तिनि सल्यूशन अंकरि फाक्या जों कुर्टो थाङै जों बेल पिटिशन खायखा बेल पिटिशन खायमन बागै आव गुबै थानजानि फान दिनैनि सय फुनुक रोखा अ थानजानि फान जे कोनो जागा सामुं नांनाय बने बागैनो जों दिनै तंथंनानै तो कगिया फियाबा दफानि सामुं तांथेनिबो जोंनो गोबां मानसिनि केबें मुंरक फाइमानो तेबो अमसक बाय थाकलाक कारण चिनि सल्यूशन से जों माना नांनाय पार्मानेंट सल्यूशन मांखाखाय अबरक अटोमेटिकनो थेगन थानाय दै थाइसा अबनो सानामो जोङो गोबां मा जोंनो बसकांनि सालो अमसक बेले तो थागियानो फियाबा जों युथ रक सिक्ला रक ताबुक जुदि अ केस रकनो जों जुदि किरुवै सिनि मानथाय सक्तायनो जों साननानै थाङै जों सब जाकनानै किरुवैनाय नगो जुदि आसक तंखाखाय अ डिमान्ड कखनो जों सक्सेस खालायमांलाक बनि बागैनो आं किरिया जों जत किरियानि गुबै थानसानि फान जों तिनि फनुक जाखा नबो नुक जाखा तानि बागै बेल होने बाउन्ड मांखा कारण बंथायनो कुनु प्रूफ गरै एरें खालायै आनि साकाव 3टा जे माजरा रजाकमानि गरै माने कुनु पिस्तल अमा हाके दा अस्त्र रक्लां थांग रखनै जोंनो गोबां मा फल्स एलिगेशन होय आनि मुङै कमप्लेन खाक्या फिया तिनि इनभेस्टिगेशन खायमेन परे सिनि जारा अफिसार तंनाय रब सटिक तदন্ত खायमेन यागलो अमा बेबनो बाउन नंमा थांका तानि बागै बर आमा कुनु प्रूफ रिमालिया कुनु एविडेंस गरै जों हाय बर रंनो ताबुक टिप्रासा रंनो बर एमन एकटा सिनि थानसानो नुगै अ थानसानो किरिजाकै borok जोंनो गोबां मातै खाय borok तला खेख्लायना नायो फियाबा अब माया जिनि थानसा तंनाय थानसानि बिसंते तिनि नायदि गोबां मा borok जों वातैनो वातै हिनावै जिनि थानसानि फानो जों फुनुगो बसकांनो सालो फुनुक थानाय अब जस्ट क्लियर सिको तेबो जिनि बसकांगो सामुं खलायथै तंखो तेबो सबा कत नाखै जों खलाय थानाय जों गिरिया दफानि सामुं खायनानि बागै बखावो समाय ताङै ओंखरजाक तेबो कतर सामुं खलायना नांमा रंनो जों खलायनाय जोंनो